ठंडा ठंडा पानी में नहाना चाहिए ओ गाना आए ना आए गाना गाना चाहिए लगाओ भक्को मानांगौ आदा जोंनि स्कुलाव 15 नभेम्बर खालि स्पिच नांगौनो आंखौ स्पिच होनो खोन्थादों बर'नि एसे स्पिच लिरनानै होलाय मा 15 नभेम्बरलाय बेलाय आदा 15 नभेम्बरखौ मिथिया स्कुलाव गोबां खोनासैयो ओइ लायजा नामा बिदाखौ बिदि बुंनो होमबालाय मानोथो 15 नभेम्बरखौनो मिथिया होनदों नों नों दाउमा राजाखौ सिनायाखै नों मा बुस्थु ओइ 15 नभेम्बरालाय मा बुस्थुब्रा बेफोरखौ सिनाया जाबाय दे लिरना होगोन आं उनाव दावराव खालामफैबाय थाना दा थां मा बुस्थु जाखो बेबा 15 नभेम्बरा दैट मिथिला लां सोरनाबा सोंबाय बायनोसैलै उनाव दाबो अरनिफ्राय सिखारनाय जायाखैना हो सानानो जौलायलायबाय सोरखौ नुदों दाहालागि अर सायबाय थानाय दुगैनायखौ नुवाखै नामा आंखौ दिनै दिनैसो दुगैनो टाइम मोनबाय महाराजाया हो नङा माथो बुख्रा बुख्रा बस्ता बस्ता मोनामलायनाय थाबाय थायो दिनैबा मा गोसो जाना दुगैखो लाजि फोनांबाय थायोलै माबा लाजि फोनांनायनि खोथा नङा गोख्रै मोसा फोथाराव दोनदालैनो बायदां दे जागोन गावराय माबायदि गा गाबाय थायो बेरे फुंजानि मालाय महाराजा दिनै माथो जोंख्लाबलायदों मानसियालाय मोदोमाव बोरैबाफोर दै गोग्लैदों नामा आच्छा आंखौसो बुंदों नोंसोरो लास्ट टाइम माला दुगैयामोनलाय गोसोखांलाय आं लास्ट टाइम अखा खालि दुगैदोंमोनलै फुख्रियाव दै जमा दंमोन दा फुख्रिनि दैया रानथ'नायखाय दुगैथ'वाखै नोंहालाय जेब्ला मैलाया बारा जायो होमबासो दुगैलां न'आव थाबाथ' दुगैखाया आं अबावबा बेरायनो थांनो सिख्लाफोरजों बेरायनो थांनो होनबासो दुगैलां दालाय मैला गैथ'वा नामा बारा गैया गैनायालाय खिन्थु हान्थु एसे जमा जानानै दं आरो अर सायबाय थानायखाय ओमफ्राय आथिंफोरा बेसे माराम खानानै दङ दुगैनोसै गाबोन समफोर आच्छा 15 नभेम्बरनि मोनसे स्पिच नांगौमोनलै बर' रावनि नोंसोरो लिरना होनो हागोन नामा आच्छा 15 नभेम्बर ओमफ्राय माला बेलाय बेनोथ' जाबायलै 15 नभेम्बरा मालाथाय जारला जाबायलै नारजि बुदानाव सोंहरनि आं आच्छा नारजि बुदानायखाय मोनसे खोथा गोसोखांबायलां नारजि बुदानि बार्थडेथ' 16 नभेम्बर खालि औथ' आरो 16 नभेम्बर खालि नारजि बुदानि बार्थडेथ' आरो थिगसे पार्टि बिनांसिगोनलै जानाय नङा ओमफ्राय बारा गोबाव गैला साननैल'खासै दा माबाया 16 नभेम्बरा बे 15 नभेम्बरासो मालालै दुम्फा बहा थांनो नागिरदोंलै बाजाराव थांनो नागिरदों एसे नोंसोरलाय माबायाव थाम्फै बुथारगासिनो नामा माथो खालामनोब्रा दुम्फा मैगं थाइगंनि दामफोरा बारा जाबाय बेनिखायनो थाम्फै बुथारगासिनो जोङो दा मोनायाव फ्राय एवना जानो नोंजोंबाथाय रायलायथाव जाया जोंहा गिफ्ट बायनांगौआसो दा दखानानो बन्द जाजोबसिगोन बे मालायफ्रासो गिफ्ट बायनो थांनो नागिरलायदों नारजि बुदांनि बार्थडे ना 16 नभेम्बर खालि साननैल'सैसो बेनिखायनो दिनैनो बायना दोनखानोसै आरो गाबोन टाइम मोननाय नङा ओमफ्राय आबा मोनसे हेल्प नांथारगौमोनलै आंनो हेल्प होलाय हायोबा मा हेल्प नांगौ आंनिफ्रायलाय आबालाय बर'नि स्पेस लिरना होनो हागोन नामा ब्रा नोंहा रोङा नामा बर'नि स्पेस लिरनो रोङैखायनोथ' थिनदोंब्रा लिरना होना प्लिज मानि सायाव लिरनांगौ 15 नभेम्बरनि बागै लिरदोब्रा मा जायो 15 नभेम्बराव बेखौ लिरना होदोब्रा मालायखौबा जि मोजां थिनदों बेखिनि खामानिखौ नों गावनो लिरनो हाया नामा नों रोङा नामा माबालाय बारा मोजां बर' लिरनो रोङालै आङो इंलिश मिडियामाव फरायनायखाय नङा होमबा महाराजा मोसौ साला मालायखौ मोसौ होनो लाजियाखै साला नोंलाय नों मा मोसौआथ' गियानिबासो मालिकनि खोथाफोरखौ मानिबावसो नों मा सोनाबांग्रा सोनाबांग्रा बर'नि नामाव थाब्बा साला 15 नभेम्बरनि बागै जेबो लिरनो रोंलाय लाजिसिन आं बर' लिरनो रोङा होनना लाजियासै नोङो खायसेथ' आं बर' रायलायनोबो लाजियोबो होनग्रा दंबावो बिदि मानसिखौ खाथियाव लोगो मोनबाथाय एकदमबारे थाव सोबाना होनांगौ हाथाय साथाय बारग'लायनाय मानो सोबाखो होननानै सोंनाय उनाव औथ' आरो जोंनि बर' सुबुंफोरा गोबाङानो 15 नभेम्बरनि बागै जेबोखौनो मिथिया मानि थाखाय फालियो मा सान बेफोरखौनो जेबो फात्ताखौनो लाया जेरै अमा राजा बयनिबो खाजा नोंखौसो दाहायसो मोनगोन नों बेथा बेनिफ्राय माला नांगौ स्पिचखौ लिरना होनोथ' हागोन आं 15 नभेम्बरा माला जायो इदिनखालि फन लायनोसैब्रा आङो नोंनिफ्राय 15 नभेम्बरा माला जागोन बेखौनो मिथिया हांगौ बायदि महाराजा साला नों हिन्दी मिडियामाव फरायदों इंलिश मिडियामाव फरायदों हारसा मिडियामाव फरायदों बे नोंनि प्रब्लेम खिन्थु नों 15 नभेम्बरखौ नों बर' जानानै मिथिनांगौ ना लाजियासै 15 नभेम्बरा माला जायो होननानै सोंनो 15 माने मोनसे सानसो बेबो मिथिबाय तारिखसो
अके आं लिरनानै हरगोन दे लांफैबानो जाबाय मिथिबाय आरो 14 नभेम्बर खालि मा सान जायो मा फालियो बेखौ नायनो थाखाय स्कुलाव ओंखार मिथिबाय आरो नोंसोर सानैयाबो ओंखार मिथिबाय जागोन दे थाबायबोगासिनो दं मानसिफोरा सिरि थाथ' नोंसोरो बे फैनाय लोगो लोगो जोंहा गासिबो हेपि बार्थडे होननोसै ना जागोन दे फिसाफोर आंनि बार्थडे नङाथ' जोंलाय नोंखौनो नारजि बुदांसो सानदोंमोन नारजि बुदालाय बहाथो थांदों आदै बे स्कुलाव थांदों दिनै बर' थुनलाइ सान ना बिनिखायनो होमबा आदै जोंबो स्कुलावनो लोगो हमहैसै नामा नारजि बुदांखौ दे होमबा फिसाफोर नोंसोर थांबाय थादो आंबो उनाव थांगोन दे होमबालाय स्कुलावनो थांनोसै आरो गासिबोथ' नोंसोरो मिथिबाय स्कुलाव मिथियाबालाय नोंसोरो 14 नभेम्बरा मा नायनानै ला फरायसाफोर फिरफिला बिरहोनायनि हाबाफारिया जोबनानै थांबाय दानिया जोङो 14 नभेम्बरनि सोमोन्दै एसे मिथिनानै लानि 14 नभेम्बरा जों बर' हारिनि थाखाय मा सान बेखौ एसे बुजिनानै लानि सोरबाफोर बुंनो हागोन ना 14 नभेम्बरा मा सान 14 नभेम्बरा बर' हारिनि जोनोम सान आरो सोरबाफोर बुंनो रोंबावगोन ना बर' हारिया थांना थानायनि सान अके जानायालाय जादोंमोन एसे दे नारजि नोंनो एसे बेखेवनानै होदो दे बिदिब्ला बयबो खोनासंदो 14 नभेम्बरा मा 14 नभेम्बरा जाबाय जोंनि बर' थुनलाइ सान थुनलाइ माने जों बयबो बुजिखायो नङा होमबा मोनसे थुनलाइ थाबासो मोनसे राव थागोन मोनसे राव थाबासो हारि थागोन मोनसे हारि थाबासो हारिमु थागोन मोनसे हारिमु थाबासो जों बर' हारि जानानै थागोन नङा होमबा आरो जों बेफोर हारि हारिमु महर मुस्रिफोरखौ जों बेखेवनानै दिन्थिनो हायोबासो जों मुलुगाव जायगा मोनगोन गावनि सिनायथिखौ जों सारा मुलुगनाङै गोसारहोनो हागोन नङा होमबा बेनिखायनो जों दिनैनि सानखौ बर' थुनलाइ जोनोम सान हिसाबै फालिनाय जायो आरो सोरबाफोर बुंनो हागोन ना बर' थुनलाइ जोनोम साना माला जोनोम जायामोन 1952 मायथाइनि 14 नभेम्बराव औ कारेक्ट एन्सार 1952 नभेम्बर माने दिनैनि समाव जोंनि बर' थुनलाइ आफादखौ गायसनजेननाय जादोंमोन दा जों बयबो मिथिखाबाय नङासै दिनैनि सानखौ जों मानो फालिनाय जायो जों फालियो दिनैनि सानखौ जोंनि राव हारि हारिमु गासैबो महर मुस्रिखौ बेरखांहोनो थाखाय जों जोंनि थुनलाइखौ जों फोथांना लाखिनो थाखाय बर' हारिखौ जों अरायबो थांनानै थाहोनो थाखाय जों बे सानखौ फालिनाय जायो मानोना मोनसे थुनलाइखौ फोथांनानै लाखियोबासो राव हारि हारिमु महर मुस्रि गासैखौबो जों फोथांनानै लाखिगोन आरो जों गासिबो बयबो गोसो होनानै जों गावनि हारि हारिमु जोंनि बर' रावखौ जोङो मान होनांगोन सनमान होनांगोन लोगोसे बिखा फोरदानानै जों गाव बयबो बुंनांगोन औ जों बर' फिसा होननानै नङा होमबा बुजिबाय दा बयबो फै जों बयबो बर' थुनलाइखौ बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बयबो खौसे जानि बर' राव बर' हारिया जय बर' हारिनि दे फरायसाफोर दानिया बयबो गावबागाव न'आव थांलायदो लोगोसे मोनसे फोसावनाय दिनै नारजि बुदांनि जोनोम सान बेनिखायनो जों दानो बे समावनो बिथां नारजि बुदांखौ जोङो बिथांनि जोनोम साननि गाहाम हामलायनाय जों बयबो जासिनो नागिरदों नारजि बुदांनि जोनोम सान नामा दे होमबालाय जोनोम साननि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय नारजि गोजोननाय थाबाय सारनिसिम Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Nazi Budang Happy birthday to you जोनोम साननि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय नारजि बुदां इसोरा नोंखौ अराय गोजोनै लाखिथों आरो नोंनि साननाय मानि गासैबो जाफुंथों गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय आंनि दिनैनि गोथार सानाव नोंथांमोना आंखौ सारप्राइज होफैनायनि थाखाय आरो बर' हारिनि थाखाय बर' रावखौ फोसावना लाखिनायाव नोंथांमोनाबो एसेबाबो गोहोम होफैनायनि थाखाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय जासिहरनाय थाबाय आरो थेंक इउ स' माच बेनिखायनो नारजि बुदाङा बिराद गियान थारलै 16 नभेम्बराव जोनोम जानायखाय माने 14 नभेम्बराव आरो